एबसुनि 56थि थान्दै जखन्थाइ मेला गाबोन जोबथा सान। गलाघाट जिल्लानि तेलिसाल सिसुपानि हिरिम्बा नोगोराव खुंनाय एबसुनि 56थि थान्दै जखन्थाइया गाबोन 4 फेब्रुवारियाव जोबगोन। बानजाय आफादनि मासिगिरि रमिय' पि नार्जारिया बयखौबो गाबोननि जानो गोनां गेवलां मेलाव लोब लोब फैनानै बाहागो लाफैनो थाखाय रायजो राजाफोरखौ हांख्रायहरदों। रायजो राजानिफ्राय अनसायनाया माबायदि? अनसायनाया जोबोद मोजां आरो गोजोनथाव, नाथाय बोथोरा एसे जोंखौ उसुबिदा खालामना होबाय। आदारवाइज जोङो 100%खौनो जोङो सिबिनो नाजादोंमोन। मानो होनोब्ला एबार आङो सरासनस्रायै दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दैफ्रा जेरैबायदि थुबुर जायो एबार एसे बांसिन नुदों, आं नोजोर बोदों। दा बे हिसाबै हयथ' गलाघाट जिल्लायाव हयथ' गोबाङानो फैफेरैबो दङ आरो हयथ' जायफ्रा फैदों बिथांमोनाबो गोबाव जाबायमोन फैयैया। दा बेनि थाखायनो गलाघाट जिल्लाखौनो नायनो होननानै आं फैदों, आं बिदिनो सानबाय। दा जियानो जा बिराद गोबां मेयाव थान्दै फैनायखौ आङो फारसेथिं जोबोद गोजोनदों आरो फारसेथिं एसे दुखु थाबाय। माने बिथांमोना जेरैबायदि जों बिथांमोनखौ एकमडेट खालामनांगौमोन बिदि हायासै आरो बोथोरनि थाखाय बांसिन एसे उसुबिदा जानायनि थाखाय आङो बानजाय आफादनि आफादगिरि हिसाबै एसे दुखु मोननाया बे थाबाय। थेवबो जोङो जेरैबायदि सिबिनांगौ, जेरैबायदि नाजानांगौ, जोंनि गलाघाट जिल्लायाव जिहेथु बर' सुबुंनि अनजिमाया जोबोद खम आरो बुंनो थाङोब्ला जोङो गलाघाट जिल्लायाव बे मोनसेल' जोंनि बेयाव दख'रा दङ, सिसुपानि दख'रा। दा बे सिसुपानि दख'रानि सुबुंफोरनि गेजेरजोंनो जोङो बेखौ खुंफुंनाय बायदि जाबाय। दा बेनि थाखाय एसेबां गोरलै बाथ्रा नङा। आं जिहेतु गोलाव सम दुलाराय बर' फरायसाफोराव थाबोनाय हिसाबै एसे मोन्दांथिया थानाय हिसाबै आङो एसे गासै जिनिसखौ गोरलै लायाखै। आं एसे मोजाङैनो गोसो सिंनिफ्राय मोनसे नाजानाय थाबाय आरो मोनसे कनफिडेन्टआबो थाबाय आरो मोनसे जिहेतु आं गावनो एसे सेन्सिटिभ हिसाबै गासै जिनिसखौ आङो एसे स्मुथलि आङो डिल खालामनो नाजादोंमोन। दा बे हिसाबै आङो सानो बियो सरासनस्रायै नायोब्ला आं बेखौ साक्सेसफुल बेसेबां जादों आं बेखौ बुंनाय नङा, थेवबो बारा गाज्रि जायाखै आं बेखौ बुंगोन। आरो गाबोन सानसे दङ आरो मोनसे चेलेन्जेस जोंहा दङ। गाबोन आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फैगोन, बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो फैगोन, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जोंना गाहाय मावफुं सोद्रोमा मेहेनेश्वर बसुमतारी बिथाङाबो फैगोन, थेङाल कसारि, बिनि उनाव सनवाल कसारिनि गाहाय बिथांमोनाबो बेयाव फैगोन। बेजों लोगोसे आसामनिनो केबिनेट मन्त्रि अशोक सिंघाल, इउजि ब्रह्म बिथांमोना फैगोन आरो बोरैबा जायोब्ला जोंनि लकेल एमएलए अजन्ता नियक बायदेव बिथाङा आसामनिनो केबिनेट मन्त्रि, बिथाङा जिहेतु 5 फेब्रुवारिनिफ्राय माने बाजेट सेसन दङ। दा बेनि थाखाय बिथाङा एसे उसुबिदा फोरमायदों। थेवबो नायनि गाबोन हयथ' बिथाङा समा मिलिब्ला फैगोन बिदिबो खोथा होदों। दा बे जों नायदों बेनि अनगायै माने नर्थ इस्टनि बा जोंनि आसामनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि माने फरायसा आफादनि बेयाव दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैगोन। गाहाय आलासि महरै बेयाव बाहागो लाफैगोन नागालेण्ड इउनिभारसिटिनि चेन्सेलर समुद्रगुप्त काश्यप बिखिस्ट साংবাদিক बिथाङा आरो बेजों लोगोसे जोंनि बेयाव गेवलां मेलखौ बेखेवनानै होफैगोन बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि बिथाङा। आं नायदों बेयाव गोबां माने जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय इएम बिथांमोना बाहागो लाफैगोन, एमसिएलए बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो एमएलए बिथांमोना फैनानै दंखायो। लरेन्स इस्लारि, जयन्त बसुमतारी बिथांमोना, मैया जलेन दैमारि बिथाङा फैदोंमोन, गाबोन हयथ' जिरन बसुमतारी बिथाङा फैगोन। दा बे हिसाबै आं नायदों जे बर'निनो गासै जाय गिदिर गिदिर दैदेनगिरि बिथांमोना बेयाव बाहागो लाजोबगोन। दा बे हिसाबै जोंहा नैबे सिसुपानि ओनसोल बा गलाघाट जिल्लायाव जों जे खेबसेयैनो बर'नि लिडारफोरखौ बेयाव जों मोननो हागोन बा मोनगासिनो दङ। दा बे हिसाबै जोंनिया एसे गोग्गानायबो जादों आरो बेयावनो जोंजों रायजो जाफानाय गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि बिथांमोननि जि नोजोर बा बिथांमोना जोंखौ जेरैबायदि बेयाव जोंजों थाफानानै जि रायजो जानाय, दा बे गासिबो गाबोननि नैबे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनहा नैबे जोंखौ आरो बर' हिसाबै नैबे जाथिनि जि मोनसे आब्रुथि, दा बे जोंनि हारिनि जि मोनसे डिसिप्लिन बा बिनि जि सोद्रोमसि बेखौ गाबोन फिन खनसेबाव बिथांमोना नुबावसिगोन। दा आंनि एसिभमेन्टआ आं बेखिनियावनो सानदों जे जोंहा दिनै जोंनि जि आब्रुथि बा जोंनि जिखिनि सोद्रोम जों बेखौ जोङो गुबुन हारिनो देखायनो हायो। बयबो माने गुबुन हारिनि दैदेनगिरिफ्रा बेयाव फैदों, बिथांमोना मोनसे खोथाखौनो बुंदों जे जोंहा नैबे बर'निफ्राय सोलोंनांगौ अनेक दं होननानै बिथांमोना बुंलांदों। दा बे हिसाबै जोंहा एसे रेसपन्सिबिलिटिया बांसिन जायो आरो जोंनिया गोरोन्थिया अबा जाबाय नामा बेखौ जों सानफ्लाङो। दा बे हिसाबै एसे साबसिन खालामनो नाजाबाय थायो। आंबो गलाघाट जिल्लानि सासे सुबुं हिसाबै जों बेखौ नोजोर बोनानैनो खामानि मावबाय थादों। दा फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय आं नायदों बोथोरा जुदि जोंखौ गाबोन जुदि थिग थागै लाङोब्ला हयथ' जोंनि नैबे
माने 56थि दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'न्थाइ बे आबुं मोनसे महर मोनसिगोन आं बेखौ मिजिंथिदों। दानि दैदेनगिरिखौ नोंथाङा जे समाव माने जोबोद खस्थ' खालामनानै बर' हारिखौ फोजौखांनो जोबोद खामानि मावबोबाय आरो मावगासिनो दं दासिमबो, नाथाय नैबे समाव जों नुबाय बबेबा दानि जि दैदेनगिरिफोर दङ एसे जुदा होननानै बयबो बुंसार नागिरो खायफा रायजोफ्रा, बेनि बादै नोंथांनि नोजोराव बेबायदि माबाफोर नुदों? बे गावबा गावनि मोनसे साननायनि गेजेरजों बियो जायो आरो मालाबा जों जिहेतु डेम'क्रेसिनि साफा साफा सुबुं मालाबा राजखान्थिनि फाखनाव गोलैनानै मालाबा हयथ' गाव सानाब्लाबो मोनसे ओरैबायदि जाहैयो माने बै राजनितिनि माखासे जोंहा थासारिखौ लानानै बा बै समनि सिटुवेसनखौ लानानै मालाबा राजनितिखौ बियो प्रायरिटि होनानै खामानि मावनायाव मालाबा गावनि आफादनि फारसे बा गावनि हारिनि फारसे एसे उनफिननाय बेबादि जायो। दा हयथ' जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेरावबो जों बेखौ नुदों। आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव गोलाव सम खामानि मावनानै फैनाय हिसाबै आं बेखौनो बुंगोन, जाय सुबुङा बेयाव गोलाव सम खामानि मावनानै गुबुन गुबुन बे आफादाव थांनोबो हायो, गुबुन गुबुन राजनैतिक हान्जायावबो थांनो हायो, थेवबो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादाव जों जिखिनि थांखि आरो नोजोरखौ लानानै खामानि मावबोदोंमोन, जिखिनि जोंनि रायजो राजाखौ कमिटमेन्ट होबोदोंमोन आरो जोंनि हारिनि जिखिनि पेन्डिं इस्युसफोर दङ बेखौ लानानै राजनितिया मालाबाबो गोजौआव जानो हाया। जोंनि प्रायरिटिया जानांगौ, जोंनि इस्युसफोर जानांगौ, जोंनि राव हारिमु थुनलाइ बेखौ जानांगौ आरो बेजों लोगोसे जोंनि समाजखौ दाफुंनाय बा जोंनि हारिखौ दाफुंनाय बेयो जोंनि गिबि एजेन्डा जानांगौ। दा बेयाव जि राजनिति दलावनो थाया मानो जोंनियाव मालाबा हाब्रु सारलायलायनाय जायो। दा बेफोरखौ आंनि नोजोराव आङो बेखौ बारा साबजाथाव नुवा। दा बिनि थाखायनो आं साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायनो सानो, जायफ्रा दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन माहारियारि आफादाव खामानि मावना थांनानै मालाबा ओरैबायदि मोनसे सम जायो बे राजनितियाव थांनानै बेयो जयेन जाहैयो। जयेन जाहैब्लाबो आं बेखौनो खावलायगोन जे जोंहा दाबो हारि हिसाबै राजनिति खालामनांगौनि मोनसे सम जायाखै। थेवबो हारि हिसाबै जोंहा जिहेतु जोङो राजनिति दा खालामबाय, खिन्थु जोंहा दिनै समाज जौगानायजों लोगोसे माखासे पेन्डिं इस्युसफोरखौ मावफुंनांगौ जायोबा दाबो हारिनि गेजेराव राजनिति खालामनायनि सम जायाखै। दा जोंनि समा जादों, दाबो जोंहा जोंनि गामिखौ दाफुंनांगौ, हारिखौ दाफुंनांगौ आरो बेखायनो जों साफा साफा बिल्डार हिसाबैसो खामानि मावनांगोन, नट ए रुलार हिसाबै खामानि मावोब्ला खिन्थु जोंनि हारिया जोबस्रांगोन। बेखायनो जों साफ्रोमखौबो आं खावलायगोन, जोङो गिबियाव जोंहा नायनांगौ जों सासे बिल्डार हिसाबै बे ससाइटि बिल्डार जानो हायो, बे नेसन बिल्डार जानो हायो। दा बे नोजोरजोंसो आं खामानि मावजानो लुबैगोन आरो बेनि थाखायनो आंनि खावलायनायाबो दिनै बेनो, दैदेनगिरिफ्रा अरायसम जों बेखौ नोजोर बोनांगौ, गावनि कमिटमेन्ट जि होबोनाय बे कमिटेड पार्सन हिसाबैनो माखासे थालांनाय जिखिनि सम बे समफोरखौबो बेबादि मोनसे साननायनि गेजेरजोंनो मावफुंलाङोबा आं सान्दों जोंनि जेंनायाबो जोबलांगोन आरो जोंनि गेजेराव जि माखासे गुलाय गुजाय जानाय आरो गुबुनखौ जोङो बिराद माने गाज्रियै जों सोंखारिनानै गावखौ बिराद मोजां जों साजायनो नागिरनाया मालाबा बे गावनियावबो नांफैफिनो। दा बेखायनो आङो नैबे समाव आं बे बाथ्राखौनो खावलायगोन जे जोंनि बर'नि गेजेराव जोंहा गिबि जोंना जाथिया जानांगौ, माहारिया जानांगौ आरो उनाव नों जिखि मावा मानो आफाद मावनो हायो, सोरबा हयथ' राजनिति खालामनो हायो, बे उनावसो जानांगौ, बे नैथियाव जानांगौ। खिन्थु प्राइमारिया जोंनिया हारिया जानांगौ, सेकेन्डारि जोंनि राजनिति गुबुन गुबुन नोंनि खामानि मावनाय, आं बिदि सानो। PKSAWनि खामानिफोरा माबायदि एसे सोलिबाय थादों बेनि बागै एसे जोङो जिहेतु बिटिआर ओनसोलाव थायो बेनि सायाव एसे जौगानाय। थ' बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जों दासिमबो मोननै EOP जों बाहायबाय, मोनथाम 3 नम्बर EOPआव जों खामानि मावगासिनो दङ। दा जोंनि जेनिखि रांबावजा बे आसाम सरकारा होनाय बादिब्ला एसे खम, नाथाय जों मालाबाबो बेखौ खम मोननानै जोंनि गोसोखौ जों फिसा खालामना लायाखै। जिखिनि बाजेट मोनदों जों बेखौ प्रपार इउटिलाइज खालामदों आरो जों मोननै जिनिसखौ मालाबाबो जों बेयाव कमप्रमाइस खालामाखै। बेयो जाबाय एकाउन्टेबिलिटि आरो मोनसे ट्रेन्सपारेन्सि, बे मोननैयाव जों मालाबाबो बेयाव जों कमप्रमाइस खालामनो सानाखै आरो बेबादिनो जों खामानि मावदों। नोंथांमोना गलाघाट जिल्लायाव फैनानै नुगोन नैबे ओनसोलावनो बेसेबां गोमो आरो गोथां, बेयाव बिल्डिं दङ, वाल दङ बा मन्दिर दङ, नोंथांमोना नुगोन बे गासिबो काउन्सिलजों मावनाय। नाथाय भारतबर्षआ दिनै आजादि का अमृत महोत्सब फालिदों, खिन्थु बे 75 बोसोरावबो बेयाव मेगनाव नुयै गोबां अनुस्थान प्रतिष्ठान दङ। नाथाय जों 2 बोसोरावनो बेयाव एसे मेगनजों नुसारनाय जायखौ भिजिबोल होननानै बुङो, जों बेखौ दिनै नुदों। दा बे हिसाबै जोंनि नैबे काउन्सिला दा जोंहा मावनो जोंहा जोबोद गोसो, नाथाय बिनि रांबावजाया एसे खम जादों आरो खम जानायनि जे जाहोन दा बेखौ गाबोन हयथ' आसामनि गिबि मन्थ्रिया फैयोब्ला हयथ' बेखौनो बिथाङा हयथ' फोरमायलांगोन, जे बुंलांगोन गावनि बिबुंथिनि गेजेरजों जे जोङो दिनै नैबे
जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि जि मोनसे रां बावजा आसाम सरकारा होयो बेखौ बांहोनांगौ होननानै दा बेनि बांहोनायनि सिगाङाव दिनै आसाम सरकारा बुंदों जे गिबि जोंहा भिलेज नटिफिकेसननि खामानि दङ भिलेजा जेब्ला नटिफाइ जागोन बिनि उनाव बेयाव माने कनस्टिटिउन्सिसनि जि मोनसे डेलिमिटेसन बियो जागोन दा बिनि थाखायनो भिलेज नटिफिकेसन जायैनि थाखाय नै माखासे खामानि आद्रा जानानै दङ आरो जेब्लानो भिलेजा नटिफाइड जागोन बिनि उनाव जों समस्ति मोनगोन आरो बै समस्तिखौ लानानै जोङो मोनसे बेयाव बिसायख'थि खुंनायनि मोनसे जि प्रसेस फैगोन होमबा जों पुर्नांग जि मोनसे सांबिधानिक मर्यादा जों बेखौ मोनगोन आरो बै समाव जोंनि सुबुं सानखोखौ साननानै भारतबर्षआव जि मोनसे नियम दङ बा काउन्सिलनो हरनायनि जि मोनसे रां बावजानि जि नियम दङ बे मथे जोङो सुबुं सानखोनिखौ साननानै जोंनो रां बावजाखौ बिथांमोना रिलिज खालामनानै होगोन दा बेखायनो जोङो नेनानै दङ जे माला नटिफाइ जायो खामानि मावनायखौ खिन्थु जों गोसोखौ मालाबाबो खम खालामाखै बा फिसा खालामनानै जों खामानि मावाखै जिखिनि जोंनो बाजेट होदों जों बेजोंनो खामानि मावगासिनो दङ गाबोन जिहेतु गेवलां मेल बे गेवलां मेलनि थाखाय रायजो राजाफोरनि नोंथांनिफ्राय खावलायनाय बाथ्रा आंनि खावलायनाया दिनै बेनो जोंनि बयबो बेयाव बाहागो लाफैनांगौ आरो आसामनि जिहेतु गिबि मन्थ्रि बेयाव बाहागो लाफैगोन बिटिआरनि सि बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो गोबां बेयाव माने दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन दा बिथांमोननि बिबुंथिनि गेजेरजों जोंनि गलाघाटआव जों रायजो जानाय जोंनि हानि मोन्थाय सोलोंथाइनि जि मोन्थाय आरो नैबे ओनसोलाव जोङो गुबुन हारि माहारिफोरजों अराय सम जों बेयाव गोजोरै रायजो जानो थाखाय जोङो माबायदि सोलिनांगोन बे गासै बाथ्रायाव हयथ' गाबोन जायगा मोनगोन बिनि अनगायैबो जोङो आसाम नागालेण्ड बरडेड सिमना जेंना थाबाय बे जेंनायाबो जोंना मोनसे पेन्डिं मोनसे इस्युस जानानै दङ दा बेनिबो जोङो आल्टिमेट मोनसे सलुसनखौ जों अराय सम लुबैयो मानोना बे सिमा जेंनानि थाखाय मालाबा जोंनि गेजेराव अनेक माखासे बेयाव जों खामानिखौ मावफुंनो हायै अबस्थायाव जायो दा जोंनि ओनसोलाव बेयाव जोङो नांगौ मालाबा पिआरसिनि थाखाय उसुबिदा जायो मालाबा बेयाव बेंकखौ जों नागिरबाबो मोना मालाबा जोंहा न' लुनायनि बेलायाव उसुबिदा जायो दा बे गासिबो जिनिसा सिमा जेंनानि थाखाय बियो नुजाबाय थायो दा बेखायनो जोङो बेखौनो लुबैगोन आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन जे बयबो लैहोर फैनानै बेयाव बाहागो लाफैनांगौ आरो जोंजों लोगोसे गुबुन हारि माहारिनि बेयाव बिथांमोना रायजो जायो बिथांमोनाबो जोंखौ जथेस्थ' मदद खालामदों आरो जथेस्थ' जों अराय सम बिथांमोना जों असमियाव जायखौ बुङो कटकटिया एनाजरि बेनि गेजेरजों जों बेयाव थांनानै दङ दा बेखायनो आं रायजो राजाखौ खावलायगोन बयबो लैहोरै फैनानै जे दुलाराय बर' फरायसा आफादा नैबेहाय थान्दै मेलाव जे थांखि लागोन बै थांखि लानाया अराय सम रायजो राजानि थाखायनो जागोन आरो बे बर'निल' होननानै थांखि नङा आरो बै थांखिनि गेजेरजोंनो जोङो बृहत्तर मोनसे जोंनि नैबे आसाम दानायनिबो खोथा बेयाव फैगोन आरो जोंनि बर' माहारिया नैबे जोंखौ गावनि जि थामोनथा गावनि सिनायथि गावनि रैखाथि आरो गावनि जि सोद्रोम बे गासिखौबो लानानै थांना थानायनि जि मोनसे बेबस्था बे बेबस्थाखौ जों जाहाथे दुलाराय बर' फरायसाफोरनि थान्दै मेलनि गेजेरजों जों मोनगोन जों बेखौनो आसा थिदों बेखायनो रायजो राजा आं बयखौबो गुरैयै खावलायनाय गाबोनो बेयाव आसामनि गिबि मन्थ्रि फैनाय नैबे गिदिरथार जि मोनसे हाबाफारि बा गेवलां मेल बेयाव जाहाथे बयबो लैहोर फैनानै जोंखौ मदद होफैयो आरो जों बयबो बेखौनो दिन्थिनांगौ जे जों बर'आ खौसे जों अराय सम जोंबो आसाम सरकारा लुबैनाय बादि भारत सरकारा लुबैनाय बादि जोंबो ज'यै खौसेयै थांनानै जोंनि जि उन्नयनजों लोगोसे जोंनि जौगानायजों लोगोसे जोंबो हारि हिसाबै थांना थानायनि जि मोनसे मोन्थोर बै मोन्थोरखौ बास्तब होनो हायो आरो बेनि थाखायनो जोङो दिनै बेयाव फिसा माहारि होननानै जों सानाखै सा सानजा भारताव जोंनो बिराद गिदिर मोनसे माहारि जाय माहारिया दिनै सुबुं सानखोआव बयनिख्रुइ बांसिन जों ट्राइबेल हिसाबै दा बेनि थाखायनो जोङो बर'आ जे जोङो जुजिनानै थांना थाग्रा मोनसे हारि आरो जों जे मेंनो रोङा बेखौ जोङो फिन खेबसेबाव जों फोरमान होनांगोन आरो गाबोन गेवलां मेलनि गेजेरजों आंनि नैबे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा आं बिथांमोनखौ बेखौनो खावलायगोन बयबो लैहोर फै आरो जोङो जोंनि जि आब्रुथि जोंनि जि सोद्रोमसि जों बेखौ फिन खेबसेबाव दिन्थिनि